देग्लायनि मेट्रिक आनजादाव बांसिन नाम्बार लानानै उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ मान होनानै बरायदों बाथौ आश्रम जथाइ आफादा। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनिफ्राय देग्लायनि मेट्रिक आनजादाव बांसिन आरो साबसिनै उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बाथौ आश्रम जथाइ आफादा मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बरायनाय जायो। मख'नो गोनांदि देग्लायनि मेट्रिक आनजादाव बाथौ आश्रम फरायसालिनि फरायसाफोरा जोबोरैनो मोजां रिजाल्ट लाबोनो हादों। बेखौ लानानै बाथौ आश्रम जथाइ आफादा सेथि थाखो स्टार आरो डिस्टिंसन मोननाय फरायसाफोरखौबो बरायनाय जायो। बुंनो नांगोन विशेष महरै बाक्सा जिल्लानि गुबुन गुबुन बाथौ आश्रमनिफ्राय बे खेबाव गासै 242 फरायसुला फरायसुलिफोरखौ बेयाव बरायनाय जादों। बे बरायनाय हाबाफारियाव आंखौ गाहाय आलासि महरै लिंनायलाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बेवहाय 60 डिस्टिंसन मोननाय फरायसुला फरायसुलिखौ बरायनाय जादों। बेनिफ्राय 69 स्टार मोननाय फरायसुला फरायसुलि आरो गासै 166 फरायसुला फरायसुलिया गिबि थाखोआव उथ्रिसारनो हादों, बिथांमोनखौबो बरायनाय जादों। बेवहाय फरायसुला फरायसुलिजों लोगोसे बिमा बिफा बे फरायसालिनि फोरोंगुरु गासिबो बाहागो लादों आरो आं सानो जोंनि जि फरायनाय जे आबहावा बे आवगायनिख्रुइ गोबां सोदांबाय आरो आं सानो उननिफ्राव जेब्ला बर' बिजोंजों जौसिन गेजेर थाखोआव फरायनो मोनगोन होमब्लानिया जोंनि बर' गथ'फोरा लासै लासै बांसिनै बांसिन मोजां फिथाइ मोननो हागोन आरो आं सानो बे गथ' गथायफ्रा उनावहाय जोंनि बर' हारिनि थरफा थरफा गिदिर गिदिर हाथरखि जागोन आरो बिथांमोना समाजखौ मोजाङै सिबिनो हागोन। आं बिसेस महरै बाथौ आश्रम सालायगिरि गासै फोरोंगिरि गासै समाजनि मोजां हास्थायग्रा सुबुं गासैखौबो साबायखर बावबाय। टेन होनाय नामाया कम्पिटिसना बुंनो थाङोब्ला दानि जुदि बादायनाय बेयो बांसिन रासिन जाबाय। आवगायाव 80 जौखोन्दो मोनब्लानो टप 10आव खारोमोन, 85 मोनब्लानो खारोमोन। दानिया 99 मोनब्लासो खारो। बाथ्राया जाहैबाय दा जोंहा मोनसे परिबेस होनाय, फरायनायनि मोनसे कालसार लाबोनाय आरो सापर्ट बेखौबो नांगोन आरो उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरनि नाजानायखौबो मैखोम रासिन खालामनांसिगोन। मानो होनब्ला जों जा 90 मायथाइ 95 मायथाइ बेफोरखौ जों नायोब्ला जोंनियाव फार्स्ट डिभिजन सासेखौनो मोननो गोब्राबमोन। दानि दिनाव जोङो स्टार मोनबाय, डिस्टिंसन मोनबाय, गोजोननाय बाथ्रा। थेवब्लाबो जों बेनि सायाव गोजोना थाबाय थाब्लाल' जाया, उनावबो आरो नाजाबावनांगोन। जों सोनारलायनांगोन, जों सासेया सासेखौ मदद खालामनांगोन। आं सानो एसे नाजाबावनांगोन आरोखि, एसे नाजानायनि जायगा दङ बेवहाय। एसे नाजाबावब्ला मोनगोन आरो बेखौबो उनाव निराश जानायनि बाथ्रा गैया। देग्लाय बोसोराव एसे मोजांसिन जादों, थेवबो जौखोन्दोखौ एसे मोनबावनायबा जों गोजोननाय मोनगौमोन आरो जेसेबां आसा खालामदोंमोन एसेबां मोनासै। बेसेबांसो फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन बा डिस्टिंसन बेबायदि मोनदों फोरमायनो? गासै डिस्टिंसन जोंनिया 14 जना मोनदों। बेनि बादाव स्टारा 69, 65 आरो फार्स्ट डिभिजन 165। फैबाय थानाय समाव मेट्रिक आनजादनि जि रिजाल्ट बेखौ गोजौसिन मान थाखोसिम लांनो थाखाय माबायदि राहा लानाय जागोन? इयुन समफोराव जोङो फरायसाफोरनि जिखिनि बादायारि गोसो, जि साननाय हनाय, जोङो फरायनायनि बिथिङाव बेखौ गोख्रों खालामनो नाजानाय जागोन। गुबुन बोसोरफोरनिख्रुइ देग्लाय बोसोरनि जा रिजाल्ट बेयो रुजुनो थाङोबा देग्लाय बोसोरनिखौ साबसिन होनना बुंनो हायो। बिथिङाव आङो गारजेनफोरखौ जेबो गोनो गोथो जानांगौ होननानै बुंनो सानो। मानोना जोङो बाथौ आश्रमखौ गासैबो बाथौ आश्रमानो जोंनिया बर' बिजों आरो बे बर' बिजोङाव फरायनानै जोंनि बाथौ आश्रमनि गोबां फरायसाफोरा गोबाङानो मेडिकेल फरायहैबाय, IIT आव फरायहैबाय, इन्जिनियार खालामहैबाय आरो बिथांमोन फरायसाखौबो जोङो दिनैयो बे मेलावहाय बाहागो लानो थाखाय खावलायनाय जादों। लाबोबाय थानाय जादों। बाथौ आश्रम जथाइ आफादखौ दानायनि उनाव जोंनि जेब्ला आश्रमफोरा बे मेट्रिक आनजादखौ होजेननायनि उननिफ्राय बे हाबाफारिखौ जों बोसोरफ्रोमबो लाबोदों। जे फरायसाफोरा जेन गोख्रोङैनो फरायनायनि जि गोसो दुंखांनाय बेखौ जेन बारायो, बेखौ नोजोर होनानै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो।
बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000 दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।